Hi YouTube, bertang saklang bo moजां नङा come to the point जाहैबाय कि आं 2021 आव मा मा सोलोंखो जोंनि बर' YouTube कमिउनिटिनिफ्राय आरो मा मा रोंखो okay and first of all Merry Christmas to every one of you आरो Happy New Year 2022 just be fine okay just enjoy okay so 2021 आव मा मा सोलोंखो okay first आव आं सोलोंबाय कि egoistic okay there are very much people YouTubers फोर दङ they are very egoistic ton of egoistic दं बिसनावहाय आरो बिसोरनि गोरोन्थि बिसोर माने गोरोन्थि मावबाबो ओके लाइक पाब्लिकनि खाथियावबो माने मेनिपुलेट जाजोब्बाय पाब्लिकफ्रा ओके लाइक टन अफ साबस्क्राइबार्स गोनांफ्रा मेनिपुलेट खालामखाबाय आरो जोंनि पाब्लिकआव बिदिनोखा लाइक आइ एम नट सेइं टु एभ्रि पाब्लिक ओके बयबो इदि होनाखै जोंनि बर'फ्रा सबबो इदि होननानै बुङाखै बाट लाइक फ्रम 100% लाइक 10%फ्रा ओके बाट 90%आ माने सब इदि गोजा मेनिपुलेट जाजोबनाय गोजा बिग साबस्क्राइबार्स गोरोन्थि माव नो इशू आरो बे साबस्क्राइबार बे यूट्यूबराबो नेभार एक्सेप्ट खालाम लाइक हि विल नेभार एक्सेप्ट हिज मिस्टेक सोरबा सासे पॉइंट खालामबाबो बे मिस्टेक्सफोरखौ एक्सेप्ट खालामा दैट्स फैक्ट नोंखौ ओवर स्मार्ट सान एबा नोंखौ जाम्बा सान एनिथिं सान दैट्स ट्रू देन मा होनबावनो लाइक साबस्क्राइबार बेसिसाव माने लाइक साबस्क्राइबार बुरजा मिन्स इसोर साननानै लायो इसोर साननानै लायो and the other one is viral viral topic is ton of viral topics dong जोंनि यूट्यूबर्सफोरा ना जोंनि बर' यूट्यूबर्सफ्रा लाइक मेजरिटी यूट्यूबर्सफ्रा माने भाइरेलनि सायावल' बांसिन देरदों इवन मी माइसेल्फ आं थगाया बे खोथाखौहाय आंबो खालामोमोन आंबो देरदोंमोन बिनि उनाव आं माने फेड आप जाबाय कि लाइक बेफोरखौ खालामनानै जों गावसो भाइरेल खालामसिननाय जादों फेसबुकआव भाइरेल जादों एबा वाट्सएपआव भाइरेल जादों बेखौहाय पिकआप खालामनानैहाय बेयाव बखिफैनाय ओमफ्राय बिनि उनावहाय अडियेन्सफ्राबो नायनो लुबैगोन कि लाइक माया भाइरेल जामारदों फुल भिडिअ नायनो गोसो नङा होमबा बिनिखायनो मा होनो लाइक यूट्यूबर्सफ्रानो बांसिन भाइरेल खालामसिनो दैट्स फैक्ट ओके दैट्स फैक्ट आरो जोंनि यूट्यूबर्सफ्रा मस्ट अफ द यूट्यूबर्स आई वुड से लाइक एजुकेशन दं बाट एजुकेटेड नङा एजुकेशना दं ओके एजुकेशना मिथिखाबाय नोंसोरो पास जानाय 10 जाबाय BA जाबाय बेफोर पास जानाय दङ but education nagia why I will say this because there are some people who even don't know the simplest explanation खालामनो रोङा elaborate खालामनो रोङा आं मोनदों माने लाइक जायनि सायाव आं भिडिअ बानायदों जायजों आं रायलायनो मोनदों आं मिथिदों okay like their brain is shit मा होनबावनो लाइक एक्सप्लेनेशन प्रपर खालामनो रोङा जि वर्डखौ बिसोर बुङो बेखौनो एक्सप्लेन खालामनो रोङा इदिबो दङ आरो there are very few people जायहा गुड कन्टेन्ट नायनो गोसो अरिजिनेल कन्टेन्ट नायनो गोसो ओके एन्ड there are मेजरिटी पिपल जायहा भाइरेलनि टपिकनि सायावल' रायलायनो गोसो एबा नायनो गोसो ओके जायहा गाज्रि राव बाहायगोन जायहा गाज्रि बुंगोन जावगोन एबा बिसोरो माने बिराद मोजां बाट इफ ए पर्सन वुड नट इउज द स्लें वर्ड्स बे मोजां नङा बिदि टाइपनि बाट स्टिल देन आं बिराद सोलोंनो मोनबाय 2021 आवहाय स' फ्रम 22 इट विल बी चेन्ज like it will change जाहैगोन टेंशन लाना फैगोन कन्टेन्टआलाय डोन्ट वरी अबाउट दैट दायो ब्रेक लानाय जादों आरो आं इयरलि आं ब्रेक लायो गोलाव ब्रेक लायो मानो होनबा इट्स नट सो इम्पर्टेन्ट फर मी इन यूट्यूब आं यूट्यूबजों माने खामायना जागोन बिदि सिस्टेमबो नङा ओके आई एम ए टीचर एन्ड आई डू माई जब्स स' आं बिनि अर्निंजों जायो एन्ड दिस इज माई हबि इटसेल्फ आं बेखौ खैबार होनखांबाय आं लाइक मोर देन 3-4 टाइम्स बे आंनि हबिसो ओके बिराद मानसिफ्रा कमेन्ट खालामो अ नोङो माबा मोनसे मावनानै जा अबे डूड आं मावनानै जागासिनोखा ओके आरो बे आंनि यूट्यूबा इट्स नट पार्मानेन्ट गाबोन थांगोन समफोर थांनो हागौ माथो गाबोन टार्मिनेटबो जानो हागौ गाबोन समफोर हेकबो जानो हागौ राइट स' डोन्ट थिंक इट यूट्यूब इज फर पार्मानेन्ट आरो जब होनना सानना लानाङा ओके स' बिसिमनोसै आं 2021 मा सोलोंखां खोन्थाजोब्बाय नोंसोरो आई लव यू ऑल एन्ड पीस आउट ओके